जों मिथिगौदि हारिनि थाखाय नांबोनाय, हारिनि थाखाय गावनि जिउखौ बावसोमबोनाय आरो हारिनि थाखाय जोबथेसालियाव गावनि गोनांथि समखौ बारहोहरनाय बारग' एनडिएफबि सोद्रोमाफोरनि केसआ दिनैसिमबो जोबनानै थाङाखै। थारैनो बे समाव नखरनि सोद्रोमाफोरा गोजोन गैयै थासारिजों आंगो फिसाला एबा आंगो बिदा फंबाय बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय सरकारा माब्ला उदां खालामगोन आरो बिथांमोननि केसखौ माब्ला फोजोबगोन बेनि सायाव दासिमबो लामा नायगासिनो दं। औ नंगौ, बे खेबाव बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनि केसफोरखौ उदां खालामनायाव थोंजों बाहागो लागोन बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनि केस आरो जोबथेसालियाव थानाय सोद्रोमाफोरनि सायाव नखरनि सोद्रोमाफोरजों बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरजों मोनसे जर'खायै सावरायलायनाय हाबाफारि लादों। गोलाव समनि उनावबो बारग' एनडिएफबि सोद्रोमाफोरनि केसआ जोबनानै थाङाखै। गोबां नखरफोरा गोजोन गैयै थासारिजों जोबथेसालिनिफ्राय उदां जानाय केस फोजोबनायखौ लामा नायगासिनो दङ। गोबां नाजानायनि उनावबो दिनैबो एनडिएफबिनि जेंनाफोरा जोबनानै थाङाखै। बेफोर जेंनाफोरनि सायावनो गोथौयै सावरायलायनो आरो हाबा मावनो थाखाय दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ भुगिनांनाय गंफ्रोमबो एनडिएफबि नखरनि सोद्रोमाफोरजों जर'खायै सावरायलायो। मख'जाथावदि सावरायलायनायनि गेजेरजों नखरनि सोद्रोमाफोरनि सिगाङाव बे खेबाव एनडिएफबिनि केसफोरनि सायाव थोंजोङै बाहागो लानानै हाबा मावगोन होनना खोथा होयो मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। मानगोनां बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारा बेवहाय जेसेबां जोबथेसालियाव थानाय नखरनि गारजेनफोर बिथांमोनखौ लेंहरनानै माखासे केसफोरनि बेलायाव गुवारै सावरायनाय जादों। मानोना एकर्ड जानायनिफ्राय गोबाङानो दा जोबथेसालियाव दासिम दंबावो। बे लेखायै बिथाङा माखासे बाथ्राफोरखौ बुजिनो, जेलाव थानायनि सोमोन्दै माबोरै जानानै दं बेफोरखौ बुजिनो थाखाय बिथाङा लेंहरदों। दा बे लेखायै नखरनि गारजेनफोरा दिनै बेवहाय फैदों, हांख्रायनाय लेखायै नुजाथिफैदों आरो सावरायदों। जोङो दुखु सुखु बिथांमोननि बाथ्राफोरखौ साराबो खोनासंदों आरो साराबो बिथांमोनजों समानै दुखु फोरमायदों। मानोना जोंहा दासिमबो एक्स एनडिएफबिआ जोबथेसालियाव जोबजानानै दं। बेखौ उदां खालामनांगौआव मानगोनां सारा प्रमद बर' सारा मैखोमै बाहागो लानायनि बाथ्राखौ बिथांमोननि सिगाङावनो रोखायै फोरमायना होदों। बिथांमोननि केसनि हालोदा ओरैनो बिटिआर गभर्नमेन्ट हिसाबै बिटिआर गभर्नमेन्टआ अहरह नाजादों माब्रै बख'नो हायो, बिथांमोनखौ माब्रै उदां अख्राङाव लाबोनो हायो आरो नखरजों लोगोसे थाज्लायनानै नखर फसंथान होलांनो हायो, बिनि सायाव गोबांथार खामानि मावदों। मानो होनोब्ला दिनैनि नैबे प्रमद बर' सारनि जि बुंनाय बिबुंथि, बिनि गेजेरजों जों बुजिदों जे प्रमद बर' सारा बिथांमोननि केसनि थाखाय अहरह नाजानाया दङ आरो बिथाङा नांगासिनो दङ। जोंहा बेयाव दिनै मानगोनां एडभकेट बिथांबो दङमोन। बिथाङाबो केसनि बेलायै रोखायै नखरनि गारजेनफोरनो फोरमायना होबाय जे बिथांमोननि केसआ एसे लोहोमिया जादों, नंगौ थिगानो, खिन्थु माखासे समाव जायफोरखौ दायथ' होदोंमोन बेयाव माखासे टेकनिकेलि प्रब्लेमनि थाखाय हयथ' दिनैसिमबो बेबायदि मोजां माने थासारि माबाखौ नुनो मोनाखै। थेवब्लाबो दिनै सारा जिबायदि दायथ' लाबाय, बिनिफ्राय बे केसनि दारै जायफ्रा एनआइए केसाव जोबजानानै दं बिथांमोनखौ उदां खालामनो थाखाय बे
आं सानो जे प्रमद बर' सारा बेखौ मावफुंलांगोन। साबैसे